यूपीपीएल जिंदाबाद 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 यूपीपीएल जिंदाबाद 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 यूपीपीएल जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 प्रमोद जयेन जानाया दिनैल' नङा दिनैनि सिगांबो रौता समस्तियाव सानफ्रोमबो जयनिं जायो बीपीएफ निफ्राय जयनिं जादों कंग्रेसाव थानायनिफ्राय जयनिं जादों आरो सम सम माने बीजेपी निफ्रायबो जयेन जानाया रौता समस्तियाव सोलिबाय थादों गतिके दिनै आं गोजोननाय मोनदों गुबुन गुबुन हारि माहारिनि जायफोरखौ जोङो इउपिपिएल नि भटार नङा होननानै सानोमोन आरो जायफोरा थांनाय बोसोराव ट्रेक्टराव भट होआखैमोन बिथांमोना फैनानै दिनै ट्रेक्टराव भट होनो थाखाय इउपिपिएल आव जगदान जानो थाखाय फैबाय आं बिथांमोनखौ बरायनानै लादों आं गोसो गोरबोजों बिथांमोनखौ दिनै बोजबना लादों गतिके दिनै रौता समस्तिया ओरैबायदि मोनसे समस्ति जाबाय जेराव कुनु माने नैबे समस्तिखौ फेजेननो हानाय बे ओनसोलाव आरो बेलेग बेबायदि शक्ति जों नुनो मोनाखै गासैबो रायजो राजाफोरा दिनै दोलै नोगोरै इउपिपिएल हानजाखौ जोंनि मानिजाथाव चिफ प्रमोद बर' बिथांखौनो आरोबाव खनसे चिफ बानायनायनि थाखाय रायजो राजाफोरा दिनै थिरां खालामदों आरो नैबे ओनसोलनि गासैबो जनगोष्ठी जाति बिथांमोना फैनानै जगदान खालामदों गतिके आं गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ आङो साबायखर होयो बेथ' दिनै आं बुजिना मोनबाय थांनाय बाराव जेसेबां भट मोनदोंमोन बिनिख्रुइबो बांसिन भट मोनगोन आं बेखौ दिनै बुजिनो हादों थांनाय बाराव जेसांखिनि भट मोनदोंमोन बिनिख्रुइबो बांसिन भट मोनगोन बे कारनावनो बुजिनो हाबाय जे जाय बिथांमोना थांनाय बाराव जोंनो भट होआखैमोन बिथांमोनाबो फैनानै दिनै दोलै नोगोरै जोंनो मा खालामबाय जयेन जाफैनानै बिथांमोना दिनै खोथा होबाय जे बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन आरो बिथांमोना जोंनि बर' हारिनि नङा बिथांमोना गुबुन गुबुन बाङालिफोरनि दङ नेपालिफोर दङ आदिबासिफोर दङ अनेक गुबुन गुबुन हारि माहारिनि बिथांमोना फैनानै नै माने राजबंशीबो दङ राजबंशीनि बहुत सुबुंफोरा दिनै बेहाय जयेन जाफैदों गतिके आं बिथांमोनखौ गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोनखौ आं साबायखर जासियो आङो बिपिएफ हान्जायाव दङमोन सिगां गोबाव समनिफ्रायनो दायो सारखौ मोजां मोननानै इउपिपिएल पार्टिखौ मोजां मोननानै बेयाव जयेन जाफैनाय जाबाय आरो दिनै হয় মই আগতে বিপিএফত আছিলোঁ বহুত বছৰ থাকিলোঁ একো সা সুবিধা পোৱা নাই যেতিয়াৰ পৰা আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰ আহিলে বহুতখিনি সা সুবিধা পাইছোঁ সেইটো কাৰণে আজি জইন হ'লোঁ আৰু ভাল সেইখিনিতে মই বক্তব্যটো ৰাখিলোঁ থেংক ইউ